आरो नोंहा लाजिनाय गैया हो मालायनि हौवाखौ बरना लानो क्या बोला तूने मालायनि संसार जानायाव अर सुनो नों मिथिखानानैबो दिनै बेबायदि आखल दिन्थिबाय हो नोंहा जुदि एसेबां हौवानि आंखाल जादोंबा थां नों लामा सामा रेल साइटिं हटेलफोराव बड़ा हरामी हो बेटा मानो थाङाखै मेरला दङ टाउन सहराव फाग्ला बिदिजों जायो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ मजा आया